आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो इसिंनि अननाय मोजां मोननाय बावहरबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव नैबे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोबाय आं नोंथांमोनजों नैबे बाथ्राखौ शेयार खालामनो लुबैदों नोंथांमोना गोबां ससियेल मिडियायाव जे हादान होनाय बा इभिक्सननि खोथाखौ नोंथांमोना खोनाबाय मिथिबाय आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना कमप्लिटलि बयबो बुजि गैला मिथिजोब्बाय आं सानो अब्लाबो आङो नैबे भिडिअ फुटेजखौ प्ले खालामनानै होबावनि नोंथांमोना बे भिडिअ फुटेजखौ ससियेल मिडियायाव भाइरेल नुखाबाय दा बे जाथाया जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जादों बेनि सोमोन्दै दिपुआ मा बुंदों खोनासंनानै लानि बेयो जेबो दाङाबाजि जायाखै बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा जे माने ओइदिनखालि जोंहा रिलकेसन खालामनायनि मोनसे डेट दंमोन जे नेशनेल पार्क सिङाव हाबनानै थानाय इनक्रचारफ्रा इच्छायै जोंनि खावलायनायखौ गनायनानै मान होनानै बिथांमोना ओंखारबोनायनि दिनमोन दा बे दिनखालि बिथांमोनखौ माने बरायनानै लाबोनो आरो जोंनि थिखानाय थावनियाव बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो थाखाय जोंनि स्टाफफोरा थांदोंमोन आरोबाव नैबे भिडिअखौ नायनानै ला बे भिडिअखौ खोनासंदो আমি নিদিনকে এবেলা পুরো রোড লইকে আমি সাফা করে দিছে এবেলা বলা বাগান নহয় ইয়াত আদিবাসী ইয়াত বলা বাগান আমি বাগান দিছো ইয়াত মানুষ মহিলা নিদিম তাঙাই উঠালে আলাই भिडिअ फुटेजआ दिनैनि बे जाथाया जादों ओरैहाय फुलबारि देबादाङि बे साइडआव जायखौ रेन्जारा बेयाव जायगा थि खालामनानै दोनदों होननानै बुंदोंमोन दा बेयावनि जेराव जोङो जायगा थिनानै होदों बे जायगायाव जोङो दोनहैयोब्ला बिनि हाखौ नोंथांमोननि नामाव खालामनानै होनायनि दायित्वखौ डिपार्टमेन्टआ सम्पूर्ण दायित्वखौ लागोन होननानै बिथांमोनखौ खावलायबोनाय जादों बे मथेनो माखासे ओइदिनखालि 34 फेमिलिसफोरा हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोफिननानै जोंनि थिखानाय जायगा देवसि खाथियाव दानि नेशनेल हाइवे गोदान बेनि साखाथियाव बिथांमोना थाफैजेनबाय दा बेयावनि थागिबा बे खाथि खालानि मानसिफ्रा बा गुबुन हारिनि मानसिफ्रानो बेसेबां हांगामा बेसेबां दावराव खालामो बेयावहाय जायफ्रा थांहांबाय थांजेनबाय दा बेयावनि थागिबिफ्राबो नैबेबायदि हांगामा बिसोरबो थानो मोना जायगा हगारा माने बेबायदि जालायगासिनो दङ दा सम बोथोरासो फोरमायसिगोन दा बेहायनि मानसिफ्राबो बे जायगाखौ हगारा दोनफैहोआ माने बेबायदि हांगामा माने पुरा हांगामा दं जागासिनो दङ दा नायनोसै रायजोफोर ने बिसिनि हांगामा सोलियो ना बिसिनि हांगामा सोलियो ना बिसोर गुबुन जाथिखौ एख' खालामनो हाया मासिनो ओरैनो सिरि थायो समा बोथोरा फोरमायसिगोन नायनोसै आङो उनफ्रावहाय आपडेट होगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअ फुटेजखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आं गासैखौबो नोंथांमोननो फिट खोन्थानो गोसो गैया आं दा सर्टयै आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय बेखेवना फोरमाय जाबाय नोंथांमोना आपडेट गाबोननि समाव नुबावगोन नेनानै थाबानो जाबाय मोनसे खावलायनाय नोंथांमोना आंखौ गाव आंगोनि फंबाय बिदा सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ लाइक शेयार खालामना होनो बाय